खाना मांगते तो खिलाती थी, पानी मांगते तो पेशाब खिलाती थी। खुलुमबाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दानिसिम नोंथांमोना जा भिडिअखौ नुदों बिथांनि मुङा जाबाय अन्जु पान्डे। दिनै 7 बोसोर सिगां बिथाङा गोसो थोलायनानै सन्जय पान्डे होननाय सासे सेंग्राजों हाबा जालायदोंमोन आरो हाबा जानायनि थिक 6 माससे खोब मोजां माने खुसिनि संसार बिसोरो जालांबायदोंमोन। रंजा बाजा एकदम माने जेबो टेनसनानो गैया। नाथाय 6 मास उनाव बिसोरनि जिबनाव मा जाखो मिथिया। सिगां बै हौवाया निजेनिनो हौवाया बै हिनजावखौ बुग्रोयो आरो बिनि उनाव गासै न'खरनि मानसिखौ बै हौवाया बुंनानै होयो जे नोंसोरो जि खालामो खालाम बै हिनजावजों। आरो बिनि उनाव स्टार्ट जायो बै हिनजावनि सायाव अत्याचार। आरो नोंथांमोना निजेनि खोमाजों खोनानो मोन्दों, निजेनि मेगनजों नुदों बे भिडिअखौ। आं बिनि थाखायनो सिगां नोंथांमोननो खोन्थिग्रोदों। बे हिनजावा बुंनाय मथै बिखौ खारदावनानै बुग्लियोमोननो। जि बिबनां बिखुमजो गासैबो न'आव जाय दोङो। आरो बै हिनजावा बुंनाय मथै रां बिदोंमोननो जे नोंसानि न'खरनिफ्राय 4 लाख रां बिदोंमोन आरो बै रांखौ होफैनो थाखाय माने दोखो बुग्लियोमोन। आरो गावनि बै अन्जु पान्डेनि फंबायखौ मानसि लगायनानै बुथारगोन होननानै सिगिना दोनो। आरो बिनि थाखायनो बिबो सह्य खालामनानै थाबाय थायो। गुदुं गुदुं लुहाफोरखौ गुस्थिफोराव लगायना होयोमोन। गासै मोदोमाव गाराय गोजा नोंथांमोना नुनो मोन्दों भिडिअआव। आरो आखाइफोरनि अबस्था गैया, जायखौ माने थाव गुदुं फुदुंनानै लखबना होलाबायोमोन। ओंखाम उखैदो होनबाथाय खिनानै होयोमोन। नोंथांमोना निजे खोमाजों खोनादों, निजे मेगनजों नुदों। आरो दा बे भिडिअआ खोब माने भाइरेल जागासिनो दोङो। दाबो पुलिसा माने जेबो एक्सन लायाखै आरो बिनि थाखायनो जोबोद दुखुथिया बै अन्जु पान्डेया। दै लोंनो नागिरबाथाय हासुनानै होफैयो होननानै बियो निजेनि खुगाजोंनो बुंदों। आरो माने अत्याचारनि कुनु सिमा गैया। ओरैबायदि अत्याचार खालामदों। बिनि खानाय माखा हास'जोबनानै होदो। सानसेया खामानि मावहोयोनो, ओमफ्राय साहा गरसेबो बिनो होआमोन। बियो जेब्ला खानसि खुरै सुनो थाङोमोन बै समाव जि सेकनाया सरग्रायाव बेयावदि सापात थायोमोन बिखौ सेबनानै बियो लोङोमोन होननानै गावहा निजेनि खुगाजों बुंदो। गतिके नाय मानसि माहारिया अबे लामाखै मोनहैदो दिनै। जेसेबां बिमा बिफानि न'खर गारनानै गोसो थोलायनानै गुबुन हौवाजों खारनो सानबाय दोङो, बिथांमोना बे भिडिअखौ नायनाया मोजां। मानोना सोरजों बेफोरबायदि जागोन रावबो खोन्थानो हाया। साननैसोथ' खोब मोजां, मानसि गोसो थोलायनाय समाव जोबोद माने इन्टारेस्टिं, जोबोद रमान्टिक मुडआव मानसिया थायो। नाथाय बै अन्जु पान्डेयाबो बिदिनो न'खरनि बेरेखायै खामानिखौ मावदों। न'खरा आसलते बिदि थांजानो लुगैयाखैमोन बिखौ। नाथाय बियो गावनि गासै न'खरखौ, गासै जि निजेनि मानसिफोरखौ गारनानै बियो गुबुन सासे सेंग्राजों रुजु रुमु संसार जानो होननानै बै सेंग्रानि सायाव फोथायनानै बियो थाङोमोन। नाथाय बै सेंग्रायानो बिखौ दिनै ओरैबायदि अबस्था खालामदो। उनाव लास्टाव दा माबोरै बियो बै न'निफ्राय खारखुमाबोनो हादो। एनि टाइम बिखौ दरजा मारिनानै दोनबाय थायोमोन। खामानि मावनो गोनांबाल' दिहुननानै खामानिखौ दोबो दाहा मावहोनानै बिनि उनाव आरो बै न' सिङाव सोनानै दोनोमोन। नोंथांमोना बयनिख्रुइ सिगां नायना लानाया मोजां बिनि जे हाबानि सिगांनि फट' आरो दानि जे फट' बेखौ नायनानै नोंथांमोना बुजिनानै मोनगोन जे बेसेबां अत्याचार जादों बै अन्जु पान्डेनि सायाव। निजेनि न'खरनि मानसिफोराबो निजेनि फिसाजोखौ, निजेनि बिब'खौ सिनायनो हायाखैमोन जे जोंहानि बिब' मारनो मा। लास्टाव ओरैबायदि दिन फैयो जे बिनि मोदोमाव एसिड गारलाना होनो थाखाय माने बिसा थाग थियारि खालामोमोन। आरो बै समावनो बियो 1 ताला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै बिखालि आरो बियो खोन्थानाय मथै बिनाव माने जि गांसेबो दोनामोन मोदोमाव, ओरैबायदि अत्याचार खालामदोंमोन। बिदिनो माने बिखौ उल्था खारदावनानै दसे बुग्लिलाय आरो माने सिङाव खोलैनानै दसे बुग्लिलाय, बिदिनो बुग्लि बिखौ
ओरैबायदि अबस्था खालामदों आरो बियो एकताला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै बिनि उनाव अबेनिफ्रायबा जि एसे बुथुमनानै गाननानै गावनि बिदानो सोरनि मबाइलनिफ्राय फन हरो आरो बै बिदाया थांनानै बिखौ न'आव लाना फैयो। दा न'आव दोङो नोंथांमोना जि भिडिअखौ नुदों गावसानि निजेनि न'निफ्रायनो दिखांनाय भिडिअ बियो। गतिके साबधान थानाया मोजां जायफोरा बेफोरबायदि खारखुमा लांनो गिरो बा निजेनि न'खरनि बाथ्राखौ खोनायालासिनो गुबुन सेंग्रानि सायाव जाय नोंथांखौ 16 बोसोर 20 बोसोर फेदेरबाय बिसोरनि सायाव फोथायागारानो गुबुन मानसिनि सायाव फोथायनानै गासै जिबनखौ बै मानसिनो नागारना होनायाबो माने सानालासै थिग नङा। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै। गोजोन्थों।